मावनो हायैनि थाखाय रायजो राजाफ्रा बुजिस्लाबनो हायासै माखासे समखौ मानव गेदेर प्रमद बर' सारनो होबावनांगौ होननानै आं सानोमोन जुदि समखौ मोनबावनायमोनब्ला जाया नङा जथेस्थ डेभेलपमेन्ट जादों आरो बांसिन जाबावगोन होननानै आं सानो आरो बेयावहाय माखासे एनडिबिफ्रा खोब गावसोरखौनो बबे एंगेलजों थानानै दा मोनसे बै समाव जेब्ला रन्जन दैमारिया जेलाव दंमोन थ' बे समाव बख'नो थाखाय मानव गेदेर हाग्रामा महिलारिया बहाथो दङमोन। दा भिडिअखौथ' एसेब्लाबो नुबाय मानगोनां रायजो राजा नोंथांमोन नङा होमब्ला बे जाहैबाय शकिं दासो बिराद जानला मोनला बुंलांनाय आरो बिथांनि भिडिअखौ नायजोबनांगौब्ला माखासे मानसिफ्रा खर' गाज्रि जालाजोबगोन आरो ओमफ्राय इउपिपिएल दोलोना खिन्थु माने ओरैबायदि माने गोजोन मोनगोन माने खिख'नो हायैखौ खिख'नानै स्रां मोननायफोरबायदि माने बे शकिंनि भिडिअखौ नायोब्ला इउपिपिएल दोलोनि मानसिफ्रा बिदि अबस्था जायो आरो दा बिदिलै रायजो राजा नोंथांमोन दा इउपिपिएल दोलोआव बेफोरबायदि मानसिया जोबनो गैयाब्रा माने बिराद आदा बुजा जानला मोनला मानसि होनोब्ला बे इउपिपिएल दोलोआव माने दंजोबो माने साराय गंसेयाव मोनसे बुस्थुखौ ज' दोननाय बायदि दंजोबथारो आरो जेनेबा बै फुख्रियाव माने गोबां रोखोमनि ना फिसियो नालाय बे गोबां रोखोमनि ना फिसिनाय बायदि माने बेबायदिनो दंजोबथारो इउपिपिएलआव खालि आदा बुजा खामानि गैया आरो शकिंमोन बायदिजों जुदि बे इउपिपिएलआ जुदि दैदेन जानांगौबा रायजो राजा नोंथांमोन माने सेसखा इउपिपिएलआ थानाय नङा माने हांगारबो थानाय नङा आरो माने हाथफ्ला जाजोबगोन आरो नङा होमब्ला हाथफ्लायाथ' जेनेबा सिथुमबानो गोमालाङो नङा होमबा आखाइयाव हांगारबा खिन्थु रग' रग' गथा गथि नुयो आरो दा बे अबस्था जागोन आरो इउपिपिएलआ दिनै प्रमद बन्दु बिथांमोना बिराद सापर्ट होदों आखाइ खबदों माने खदै गलायनाय बिथांनि भिडिअखौ नायदलागासिनो दं आरो खिन्थु बबे माखासे पइन्टआ जि इउपिपिएलखौ माइनास खालामगासिनो दं बेखौ थाल लायाखै नङा होमब्ला दा बिदि आरो दा दिनै शकिंआ ओरैबायदि बुंलाबायबाय रायजोफोर दा बिपिएफआ 15 बोसोर सरखार सालायनायाव रन्जन दैमारि बिथांखौ बख'नो बबाव थाखो हाग्रामा महिलारिया होनलाबायबाय दा बेफोरनो फोरमान दिनै बै शकिं बिथांमोननि खर'आव मा मेलेम दं नङा होमबा दिनै बिटिसि सान्ति सुक्ति लाबोनायाव जाय बिथांमोना बिटिसि सान्ति सुक्तियाव लोब्बा लादोंमोन आरो गोबां माने मा होनो जोंनि आन्दलनखारि बिदा फंबायफ्रा बाहागो लादोंमोन जेब्लानाखि बिटिसि सान्ति सुक्ति जायो अब्ला साफ्रोमबो बिदा फंबायफ्राथ' जेलाव थानाङाखै जेलाव थानाङैनि अनगायैबो गोबां माने सुक्तिनि उनाव साख्रि बाख्रि मोनदों आरो गोबां माने बिएलटि बिदा फंबायफ्रा गाव गावनि लाइफखौ दानो थाखाय गोबां सुबिदा मोनदों थाखाय फैसायै गोबां सुबिदा होदों आरो खिन्थु दिनै नोंथांमोना जे एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ लानानै मोनसे बिराद गिदिर गोजोन गोरोबथा लाबोबाय बिटिआर सान्ति सुक्ति मुङानो बेसेबांबा गोजौ गिदिर प्रमद बर'नि दिनाव एनडिएफबि बिदा फंबायफोरखौ थगायग्लुंनानै नङा होमब्ला दिनै फाइनालि मा जाखो शकिं दिनै जाय एनडिएफबिफोरखौ लानानै नोंथांमोना जि सुक्ति खालामदोंमोन बिटिआर सान्ति सुक्ति दिनै सुक्तिखारि बिदा फंबायफ्रानो दिनै मानो जेलाव गवाखिसै मानो जेलनिफ्राय उदां जायाखिसै दा साननो गोनां बाथ्राया बिसोरना दिनै इउपिपिएल दोलोनि सुक्तियाव सुक्तिखारिफ्रा जेलाव थानो गोनां जायो आरो साफ्रोमबो एनडिएफबि बिदा फंबायफोरनि केसआव जोबा खिन्थु बिएलटिनि सुक्तियाव केसबो गैया जेबो गैया रायजो राजा नोंथांमोन मालाय केस दंबाबो उदां जायो थांनानै थानायनि फेसिलिटि मोनो आरो खिन्थु इउपिपिएल दोलोनि बिटिआर सान्ति सुक्तियाव एनडिएफबि सुक्तिखारि बिदा फंबायफोरखौ जेलाव जोबनायनि सान्ति सुक्तिसो जादों आरो दिनै सुक्तिखारि जायखौ लानानै सुक्ति खालामदोंमोन दिनै बै एनडिएफबि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांमोना दासिमबो जेल खानायावनो दं बिदिब्ला बे नोंथांमोननि बिराद बिटिआर सान्ति सुक्ति अख्रांसे गोजौ गिदिर सान्ति सुक्तिया मा जाखो शकिं आरो साफ्रोमबो इउपिपिएल दोलोनि नेताफोर बेफोरखौ सिन्था खालाम नोंथांमोना दा लाजियाखिसै बिराद गिदिर गिदिर बाथ्रा बुंफैनो रायजो राजाफोरखौ थगायफैनो नङा होमब्ला
दा दिनै बिथांमोना ओरैबायदि अबस्था जादों फैगोन समाव गावसिनि दोलोखौ हमथानानै लाखिनो गोख्रों खालामनो थाखाय दिनै बिथांमोना रायजो राजाफोरनि सिगाङाव थांनानै मा बाथ्रा बुंहैबावगोन होननानै दिनै बिथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजोंनो रोनावनो गोनां जादों। नंबां जाबां बाथ्राफोरखौ दिनै बिथांमोना बुंनो गोनां जादों। जायनि थाखाय इउ पि पि एल दोलोआ दिनै मोनफ्रोमबो गामि गामि थांनानै गावसिनि सैथो बाथ्रा बुंनानै बिथांमोना रायजो राजाफोरखौ आखायाव लाबोनो हाया। दा बिदि अबस्था रायजो राजा नोंथांमोन दिनै एसकिं ना मा मेलेम दं दिनै बि पि एफ नि दिनाव बे बिटिआरआ जुदि सुक्ति जानायमोनब्ला दिनै बे बिटिआर सान्थि सुक्तिखौ जुदि बि पि एफ दोलोआ खालामदोंमोनब्ला दिनै एन डि एफ बि बिदा फंबायफोर दिनै सासेबो जेलाव थानांनायबो नंला आरो बै रन्जन दैमारि सार बिथांमोना दिनै मा लांखावनिफ्राय सुक्ति जाग्रोमोनानो जेल खानानिफ्राय बाहेरायाव ओंखारबोसिगोन। दा प्रमद बन्दुआ माबायदि थगायामोन एसकिं बिटिआर सान्थि सुक्ति खालामनाय लोगो लोगो रन्जन दैमारि बिथाङाबो उदां अख्राङाव फैबाय होनना गोदो मा बुङामोन। दा सुक्ति जानायनि माखासे दिननि उनावनो एन डि एफ बि नि दैदेनगिरि रन्जन दैमारि बिथांखौ मानो जेल खानायाव जोबनानै दासिमबो गहोनो हायाखिसै बे जाहैबाय इउ पि पि एल नि बिराद गोजौ गिदिर बिटिआर सान्थि सुक्ति रायजो राजा नोंथांमोन। आरो लाजिया फांजिया बिराद जानला मोनला बुंबावदोंसोलै गोसोआव गैबावलासो आङो लोगोफोर आरो बि पि एफ आलायनो अफार होदों माने गावखौ माने बि पि एफ आव लाबोनो आरो फाग्ला नों बायदि असाबब' मानसिखौ फाग्ला बि पि एफ आव जायगा होआ नों बायदि जोलैनि हांगार मानसिखौ बि पि एफ दोलोआव आजावा मुरख। दिनै एसकिंआ सासे मुरख मानसि दिनै एसकिंमोन बायदिया जुदि बि पि एफ आव फैनांगौबा बि पि एफ आ खावसे माइनास जागोन। दा बिदि अबस्थासो बिदिब्ला बे बि पि एफ आ मानो नांगौ नोंसोरखौलाय नों बायदि आदा बुजा इउटुबारखौ मानो नांगौ बि पि एफ नो नोंहा मा रोंगौथि दं एसकिं नोंहा जाथिनि मा सिन्था खालामनाय दं दिनै नोंथांमोननि सरकारा प्रमद बन्दु बिथांनि सरकारा 5 बोसोर सरकार सालायदोंना सालायाखैमोन 5 बोसोर सरकार सालायनायाव दिनै जोंनि बि टि सि नि अबस्थाखौ प्रमद बन्दु बिथाङा मा खालामलाङा बेखौ गियान दं नोंहा हो दिनै बि टि आर सान्थि सुक्ति लाबोनाय लोगो लोगो दिनै मोनसे डिपार्टमेन्टआ दिनै स्टेटजों लांजायामोनलाय बेफोरखौ गियान दङ दिनैसिम जुदि इउ पि पि एल सरकारा जुदि थानांसिगौमोनब्ला दिनै बे बि टि सि आ मा लाखांनो सोरलां बोरलां जाबाय बुरबक दिनै एसकिंमोन बायदिया बेयाव गोब्राब लाफैबा जेबो लाब जानाय नङा आरो एसकिंमोन बायदिखौ बि पि एफ दोलोआव मालाबाबो अफार होआ आरो बि पि एफ दोलोआ मालाबाबो बेफोरबायदि जघन्य ओरैबायदि दुनियाव मोननो थाङै जाम्बा मानसिखौ बि पि एफ दोलोआव जायगा होआ प्रमद बर'खौ आरो सरखार सालायनो सुबिदा होबावनांगौमोन जाहैदों फाग्ला फाग्ला बुंनो रोंगौ नङा होमब्ला प्रमद बर'नि सरखार सालायनाया माबायदि रायजो राजाफ्रा 5 बोसोराव नुदों नङा होमब्ला आरो जुदि प्रमद बन्दु बिथाङा जुदि सरखाराव थाबावनांगौमोनब्ला होनदों जेबो थालामोन होननानै आं बुंखादों आरो फाग्ला दिनै बे मोनसे रायजोआ खेला गेलेजाग्रा बुस्थु नामा ओंख्रि ओंखाम गथ'फोरनि ओंख्रि ओंखाम गेलेनाय खेला गेलेजाग्रा बुस्थु नामा बे सरखार सालायनाया फाग्ला दिनै जोंनि बि टि सि खौ लाबोनो थाखाय दिनै 5,000निबो बांसिन जोंनि बर' फिसाफ्रा मुंख्लं जानो गोनां जादों आरो गोबां माने जेंना जेंसियाव गोग्लैनो गोनां जादों जोंनि बर' फिसाफ्रा थै होनानैसो मोननाय फाग्ला बे बुस्थुखौ प्रमद बर' बन्दुनो खेला गेलेनो बेयाव खनले खनले सरखार सालायजायो जाहोयो नामा फाग्ला फाग्ला दिनै 5 बोसोर सरखार सालायनायावनो दिनै बि टि सि आ दंस' जादोंमोनब्ला आरो नैबे 5 बोसोर जुदि प्रमद बन्दु बिथाङा सरखार सालायनांगौमोनब्ला मा अबस्था जागौमोन एसकिं मा अबस्था जागौमोन नङा होमब्ला दा बिदि अबस्था आरो दिनै लाजिनो रोङा आरो दिनै बि पि एफ आ जाहैदों बिसन मिजन माबा माबि गैया होनलायबाय दिनै मिसन बिजन जुदि गैयाब्ला 15 बोसोर माब्रै सरखार सालायबोखो बुरबक
माब्रै सरखार सालायबोखो माब्रै जोंनि बिटिसिखौ गाबथाबोखो माब्रै बिटिसिया दिनैसिम इसिबां रोहो रोहो डेभेलप जाखो मूर्ख मोसौसो नोङो एसकिं इउटुबार होनो लाजिनांगौब्रा नोंखौ जाम्बा बुरबक आरो गावसिनि इउ पि पि लालायनो बिराद बिसन बिजन माबा माबि दंलाबायो जाहैदों जुदि नोंथांमोननि इउ पि पि एलआ जुदि इसिबां जुदि मिसन बिजन जुदि दंमोनब्ला दिनै रायजो राजाफोरनि मा उन्नति खालामनो हाखो नोंथांमोना बै मिसन बिजनफोरनि गेजेरजों दिनै मोनफ्रोमबो जिल्लायाव थांनानै सोङै मोनफ्रोमबो गामियाव थांनानै सोङै नोंथांमोननि इउ पि पि एल दोलोआ बबे मोनसे मिसन बिजनजों रायजो राजाफोरनि मोजां खामानि मावनो हाखो ना नोंथांमोना बे मिसन बिजना बे जोंनि बिटिसिखौ दंस' खालामनाय बिटिसिनि पावारखौ हरखानायसोमोन नामा नोंथांमोननि मिसन बिजनाथ' बिटिसि रायजो राजा नोंथांमोन दा दिनै जेखि बुङा नङा होमब्ला दिनै एसकिं होनोब्ला जोङो मोनथियो दुनियायाव बिनिफ्राय देरसिन जाम्बा बुरबक मानसि गैया आरो बैफोरबायदि बेक्तिया जुदि इउ पि पि एलआव थानानै माने खामानि मावनांगौब्ला इउ पि पि एलआ जुदि बिथांनो जुदि खामानि मावनो सुजुग सुबिदा होयोब्ला बे इउ पि पि एल होननाय बुस्थुआ हाथफ्लाबो थानाय नङा रायजो राजा नोंथां दा लाजि रोङै इउटुबार होनबा एसकिं